गिबियावनो खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ गासैखौबो दिनैनि आर'ज हानजाया सिजुसा जथाय आर'ज हानजा आरो बालिसां बियाबनि बिथांमोननि आर'ज जागासिनो दङ नोंथांमोनखौ देखायलांगोन रायजोफोर नायलांबाय थादो आरो आर'जनि गेजेरावनो आलासि हांख्रायनाय दङ बिथांमोननि बिबुंथि खोनासंनो मोनगोन नोंथांमोना ओमफ्राय जे अखा हागासिनो दङ नै दिनै जोंथिं ओमफ्राय अननानै प्लिज साबस्क्राइब खालायना होदो साबस्क्राइब खालायाखैबा
नोंथांमोना मिजिलांनांसिगोन नोंथांमोनानो बुजिलांनांसिगोन सिबिलांनांगोन नैबेनो धोरोमनि बाथ्राखौ आं बुंनोसै जाय धोरोमनि थाखायसो फैदों नालाय जों गाव गावबागाव न'खराव बाथौ गायनानै लाबाय गामिनि आसारि दौरि रायजोखौ लानानै बाथौ गायसननानै लायो सुखु आरो दुखुनि जेब्लाबोनि थाखाय हायोबा सानफ्रामबो मोनाबिलियाव बाथि साव बोर बिबाय था आफा इसोर सोरजिगिरि आंनि साननाय आंनि हौवानि साननाय बा जोंनि न'खरनि साननाया जाफुंथों आंनि फिसा हौवाया गोरों गोरा जाथों आंनि फिसा हिन्जावआ गोरों गोरा जाथों रावजोंबो नांलाय खमलाय दाजाथों उखैनानै गांनानै जाथों मावै दाङै जों रायजो मोनजाथों बयजोंबो जे गोरोबनो हाथों सुथुरा गोजान जाथों ग्रह ग्रसा दानांथों आफा गारियाव थाङो मटराव थाङो हर सान बेरायनाय जायो दैयाव थाङो अराव थाङो नुवा दै सिङाव मा दं बथ' गोराय दं ना गाजोल दं ना रजं दं बेनिखायनो जों गावनि सिथ्लानि सिजौ गुदियाव जेब्लाबो सिबिनायखौ गारा आलासि दुमसि जानायखौबो जों मंगलबार दिनाव जानायखौ गारनांगौ न'नि बाथौखौ खुलुमनो अनगायै बहाबा गानै जोमै थांनाङा जों बेखौ गुबुनफोरबायदि जाहा दिनै मंगलबाराव जों दिनै आलासि जाया जा बाथौआव आर'ज दङ सुखु दुखुनि जिउ दैदेननायनि बिदि खालामबा आरो बांसिन अनगोन जोंखौ बोराइ बाथौआ दा जों बोराइ बाथौनि अननायखौ सोर मोनाखै बयबो मोनदों मानो मोनाखै हायाव जों आबाद मोनदों आलु दालि सबाय सिबिं मोनदों फाथो मोनदों बानलु मोनदों